हाय लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैहाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै नै लोगोफोर दिनैहाय मा ओंख्रि सङो बेखौनो एसे दिन्थिलांनोसैलाय आङो नायलांदोलाय सनाफोर मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आंनि चेनेल दिनैसो सोरबाफोर गोदान नायसन दंबा अननानै साबस्क्राइब खालामना होनां सनाफोर थुदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ जागायनोसै ना सायबाय खुमब्राजों ना जानोसै नै खुमब्रा बोरायजों नै दिनैनि नाया बालाबोथिया खुसिया बामि लगायनाय नांदों आरो फिथिख्रि एसे नै बालाबोथिया बाथौलायथारदों माखासेया थैबाय आरो नाजों जानो खुमब्रा ओमफ्राय गोमब्रि हाबाय आरो खुमब्रा ना जानोसै लोगोफोर दिनै गोमब्रिबो होफादों थाइदों नै आङो दा नाखौ सायखांबाय आरो आराम सुनानै लाखाबाय आंहा खुमब्राखौ हानानै लाखांबाय संनोसै लोगोफोर खुमब्राजों ना आं नाखौ खुमब्रायाव होनो थाखाय एवनानै लाग्रोबाय आं दा नाखौ एवनानै लाखांजोब्बाय नैबे गथा गथाखौ दै होनानै फोमोनफिनसै आं बेयाव खुसियाजों बामिमोन आरो बेखौ दै होनानै फोमोनसै लोगोफोर नोरसिं बिलाइ होबाय आङो ना खुसियाजों बामिजों ना खुसिया लगायनाय आरो बियो बेखौ नोरसिं बिलाइ होनानै संबाय लोगोफोर बेखौ स्टेप स्टेप मडेल खालामनोसै आंना दा मोनहांहां जाबाय ना खुसियाया सामब्राम गुफुर एसे जिरा पाउडार ओमफ्राय गरम मस्ला एसे पाउडार होबाय सिगोनानो दसे खोबहाबबानो देनाया मोनबाय आरो ना दोमदोम संनाया ना खुसिया ओंख्रिया मोनबाय लोगोफोर एबार खुमब्रा संसै खुमब्राजों ना दा खुमब्राजों ना संसै लोगोफोर खुमब्रा एवनाया जाबाय खुमब्रा एवनाया जाबाय ना होनानै दै एसे होनानै फोमोनसै ना होनोसै खुमब्रायाव ना बोथिया ओमफ्राय मोनबाय सामब्राम गुफुरजों जिरा पाउडार एसे होनोसै लोगोफोर आंहा दा खुमब्राजों नाया मोनबाय आरो गासिबो मोनजोब्बाय ना खुसियाखौ आं आलादा संदों नालाय दा खुमब्राजों नाया मोनबाय आरो ना बालाबोथिया फिथिख्रि लगायनाय फिसा फिसासो नै न'नि सानायखाय फिसा फिसासो नांदों नायानो लोगोफोर मोनबाय बेखौनो खुमब्राजों संबाय आं दिनै खांनोसै लोगोफोर मोनबाय नै आं दा न'निफ्राय जाखां लोंखां गावसुंथा हान्जानि मिटिङाव फैबाय नै जोंहा दा साहा लोंनो लानोसै आरो नै मेथाइ गिदिर लालायनानै
गावसुंथा हान्जानि मिटिं दंमोन नालाय लोगोफोरनो साहा लोंनो नागिरबाय जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिं आरो जोंहा साहा लोंनो नागिरदों लोगोफोर माबायदि जायो होख्लायबाय नै जानाया दिनैहाय टेस्टिखा नै साहा लोंखांनानै गय जाबाय जोंहा लोगोफोर मिटिंआबो जोब्बायानो आरो साहा लोंखांबाय गय जासोलायबाय बयबो नै थांनो सिखारबायानो बयबो दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन सनाफोर बाय बाय नेक्स्ट लोगो मोनफिनसिगोन।